2023 বিধানসভা চংবারি গানাङै फाइरेरो आसिगनो थोंरों बदल रक फानथनै खलाव अंखलाय दंग चंबारि हारे हास्तिनि जुदा जुदा थोंरों बदल रक पाइले खलायाके खलाव अंखलाय जाक आबायगो तिप्रा मतनि फाजितिबो सालकल रमै गामि गामि वो नगो नगो थाङै ग्रेटा तिप्रालन्ते लास्ट फाइनि कक आबाय दंग आबायके फास सालबो वेस्ट ताकजला आमचयो नगो नगो थाङै लुकुरकनो ग्रेटा तिप्रालन्ते लास्ट फाइनि कक थाङै पिरिलायखा पान्द थाङै मानजका तिप्रा मथा ताकजलनि सिनियर लीडर खातुं देबरमा डायनामिक लीडर विश्वजित कलय सब जोनल चेयरमैन आपन देबरमा TWF नि सेक्रेटारि बिरुजा देबरमा यूथ सेक्रेटारि विष्णु देबरमा खबै गुबुननि तिप्रा मतनि आदं रक लुकुरनि नौ नगो थाङै लुकुरनो कक आवेखा पाइथाकनि जबा 2023 का बोबाग्राते तिप्रासानि बागै पाइथाकनि जबा ओ पाइथाकनि जबाबो जतनो फान बाक्सा याप्रि बाक्साके मानजुनानि बागै कक जारिखा फुंकाहाम ताइचिनि मीडिया फ्रेंड्स अनबो बले हामबाय मायाफारो दिनै जों बाक्सा हायनो हाय जोंनि थार्ड डे डोर टू डोर कैम्पेन चलि दंग ताई दिनै जोंनि वेस्ट ताकरजला बिसिनि आन्दार जोंनि डोर टू डोर कैम्पेन चलिनाय अ डोर टू डोर कैम्पेनाव फाइसक पाइखा जोंनि अरनि सिनियर लीडर आमचाइनि बरंगना खातुं देबरमा ताई जोंनि फाइसक पाइखा जोंनि सब जोनल चेयरमैन बरंगना आपन ताई TWF नि सेक्रेटारि जों बरंगना बिरोजा देबरमा ताई जोंनि सिक्ला मठानि जोंनि सेक्रेटारि बरंगना बिश्वनाथ ताई TWF नि न ताई बरंगना जग जोंनि उषा देवी जमातिया डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ताई जत जोंनि TWF मेम्बार्स दंग जागाव सेंट्रल लीडर रक ताई TWF प्रेसिडेंट जग फाइसक पाइखा दिनै जों अबनो जोंनि मिशन जोंनि विजन कायसानो जोंनि ग्रेटर तिप्रालेण्ड जों नगो नगो थाङै आवाय खायनानि बोबाग्रानि जे नासिक मुंनो बोबाग्रा जे साइ रहमानो जों जत नगो थाङै पुसगरिनानि ताई बसकाङो जोंनि जे वान लास्ट फाइट न जतन साइमानि बोबाग्रानि जे वान लास्ट फाइट न जों नगो नगो थाङै बरं थां खुलुमै सालाय जावो बोबाग्रानि लास्ट फाइट जों जतन थानसा खायै जे जोंनि मानथाय जे आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर तिप्रालेण्डनि जे अब मुभमेन्ट न जों बाहा दंदिहनै जों जतन नगो थाङै न जों खुलुमै सालाय जावो तामनि बागै हिमालय नरक जतन सिउ दीर्घ 70-72 बছर रमै जों जत पलिटिक्स खायनाय लेखा फियाबा पलिटिक्स खायमानि या गलब अ तिप्रासरनि बिरमान आ जागान जागा कागियाङै दं आमफ्राय बोबाग्रा एकमात्र जों नुखा बोबाग्रानि एकमात्र जोंनि अ पार्मानेंट सल्यूशन तुइ फायमानाय ग्रेटर तिप्रालेण्ड तुइ फायमानाय जोंनि थिनांना सनामै तुइ फायमानाय बोबाग्रा इज ओनली लीडर फॉर आवर तिप्रासा आउन बागै जों बोबाग्रानि कगनो नगो नगो थाङै जों पिरलाय जावो एवं जों गाहाम रेस्पन्स मानै दङ जों मियायं खुमलुं फासिंबो खायखा जोंनि मदगनिया मारा खायखा दिनै शान्तिनगर बिसिओ दङ अर वेस्ट ताकारजला अरबो जों ताबो खायनाय जोंनि टीम गोबां जागावनो हाबजाक डोर टू डोर कैम्पेन कायसान नासिंमानि कारण खांखाय जोंनि बोबाग्रानो जों गोप्लाय खयै जोंनि लवान लास्ट फाइट साबिलों फाइदि होनाय ताइकेसिया जोंनि बसकां चंमारि दङ 2023 अ 2023 अमंखा जोंनि लास्ट सबानि कायसा अंश कायसा पार्ट जों अरबो हायनो बोबाग्रानो जों गोप्लाय खयै गोबां बुटबाय खयै पाइ मारहनाय पाइरि मारहनाय बचिनि बागै ताइबो बिटि हाय पार्लियामेन्ट जागाव थां कक सेमान बागै जिनि हाय जागा चिनि बागै दिल्ली हाय जागाव थां कक सेमान बागै जों जतन सापर्ट खाय जों बनो रहर लायन हनै जों नगो नगो थां खुलुमै जतन नगो थां सालाय जावता हामबाय दिनै 13 तारिख জানুয়ারি 2023 त्रिपुरा मथबाय ललिजाक तिनि डोर टू डोर कैम्पेन तिनि ताकारजला वेस्ट ताकारजला बिसिओ संताबो डोर टू डोर कैम्पेन खायनि ताबो अंखलाजाक जों सानामु संगो सिनि बोबाग्रानि ग्रेटर तिप्रालेण्ड अबनति जों ताबो नगो नगो डोर टू डोर थाङै दङ बरं थाङै जों साराय तामनि बागै ग्रेटर तिप्रालेण्ड नां ग्रेटर तिप्रालेण्डनि बागै बोबाग्रा जे साइटगै दंमोनि जे कलम दिखिखालाय फाइट खालाय सरि हान्नाथि जे तुमि दंमोनि मनि मेसेजनो जों नगो नगो दतनि नगन थाङै सग्रानानि बागै जों ताबो अंखलाजाक सुदु दिनैसिम अंखराव बाहाया जों पोस्टकांनि सिमिनो जों डोर टू डोर भिजिट जत जागानो डोर टू डोर भिजिट चलियो आयें खुमलुं पार्ट फाइसिंबो चलि दङ मियाबो मदगनिया मारा चलिखा दिनैबो चलिनाय अमा हायके जों चलिलाय उराम दैलि खै जों अमा हायके जोंनि डोर टू डोर कैम्पेन जोंनि ग्रेटर तिप्रालेण्डनि कैम्पेन जों चलि दङ तामनि बागै हिंगांकै जों जोंनि बररक 72-73 बছर काखा जोंनि बररक भोट फायो थाङो मन्त्री जावो मन्त्री पायो MLA जावो MLA मेयर पायो फियाबा जोंनि तिप्रासानि पार्मानेंट सल्यूशन कायसाफोर नंगिया बनन हारिया बोबाग्रा नि नेतृत्व ग्रेटर तिप्रालेण्ड कायसा थांबादेनि একটা सल्यूशन कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नायो आर्टिकल 2 and 3 नतयै
अमुखलायै समग्र बरक सिन त्रिपुरा सारांनो जों दाबो प्रचारखै साइजोंगो म सारा सिनिफ्राय बाचिनो लामा गरै मनो सिनि लास पाइथाक दिमान मनो साराथाय कुनु लामा गरै मनो तुनि जों मागो गायनाय जोंहाय अदक मदक दिमान नंनो खायलायै अमुखलायै सिनि कुनु सेफगार्ड ना गरै सिनि सेफगार्ड ना के एकमात्र तामं कांके अमं कांके सिनि ग्रेटर डिपार्टमेन्ट सिनि आर्टिकल 2 and 3 स्टेटहुड मेसाक द्वारा सिनि बरंनि सिनि खुंथायबारा सिनि जे 19 जनजाति हिंसुंगमनि आबुंथाय सलिउशन थाया मनोरगिनो संताबो जत बरनो सारामु संगो राजनीति तो बहुत खायलाया सीपीएम खायलाया कांग्रेस खायलाया बीजेपी खायलाया किंतु सिनि कुन सुराहा सेफगार्ड इंडिया नुखनाब्ला 2018 मिशन डकुमेंट हने 299टा प्रतिश्रुति रय मिथ्या प्रतिश्रुति रय बरनो दुखाबाजी खालाय प्रचारित खालाया की सिक्ला की बुरा की श्रमिक जतनो प्रचारित अंखा जतनो माने थकक जाखा अमनरगै बररक बेलाय माने ट्रेक्टर उंजाक बररक सेलेंजाक बररक आकाइजाक अ दराव बुबाग्रानो एक्सेप्ट खायनायनि बागै जतनो तयार रंजाक मिया थाङै जों जे डोर टु डोर केम्पेन खायमानि जों अमनो नुखा